BSU जिंदाबाद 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 हामा मलेर जिंदाबाद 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 दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि BSU आफादखौ आबुङै दाफुंनाय जायो होनना मिथिहोदों। क'क्राझार जिल्ला BSUनि आफादगिरि जोंसार मुसाहारिनि आफाद सामलायनाय मेलनि गेजेरजों नाहादुं गोरा ब्रह्मखौ आफादगिरि आरो टनि औवारिखौ नेहाथारि महरै सायख'नानै गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरजों लोगोसे गासै सा 60 सोद्रोमाफोरखौ लानानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि BSU आफादखौ गोदानै दाफुंनाय जायो होनना मिथिहोदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि BSU आफाद दाफुंनाय दिनैनि बे मेलखौ क'क्राझार जिल्ला BSUनि नेहाथारि पबनदेब बरगयारि बिथाङा बेखेवनानै होयो आरो बे मेलाव आलासि महरै मिरु BSUनि लेङाइ आफादगिरि निपुरन्जन बसुमतारी, सन्तोष झा, आखान्थि नेहाथारि दुलाराय बसुमतारी आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि गाहाय नेहाथारि जेभियार बसुमतारी मोना बाहागो लादोंमोन होनना मिथिहोदों। BSU जिंदाबाद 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 हामा मलेर जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद